बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो सिगांदों। देग्लायनि मेट्रिकआव 80 जौखोन्दो एबा बांसिन आरो एचएसआव 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन जौखोन्दो मोननो हानाय बर' फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। देग्लायनि मेट्रिकआव 80 जौखोन्दोनिफ्राय गोजौ आरो एचएसआव 75 जौखोन्दोनिफ्राय गोजौ नम्बर मोननो हानाय बर' फरायसाफ्रा डाइरेक्टर ट्राइबेल एफेयार्स प्लान आसामनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो थांगासिनो। डाइरेक्टर ट्राइबेल एफेयार्स प्लान आसामनिफ्राय बे गोजोनथाव खौरांखौ गांसे खौरां बिलाइनि गेजेरजों फोसावबाय। नाथाय बेखौ मोनफुंनो फरायसाया मा मावनांगोन? बेखौ मोनफुंनो थाखाय बै फरायसाया बर' एबा एसटि प्लान माहारिनि जाथारनांगोन। गोरिब धोनि रावनिबो नखरनि बोसोरारि आयखौ नायनानै होनाय जानाय नङा। क्राइटेरिया गोरोबनाय गासै फरायसाफ्रा बे सुबिदाखौ लानो हागोन। राङारि अनसुंथाइखौ मोनफुंनो थाखाय फरायसाफ्रा अनलाइननि गेजेरजों दिनैनिफ्रायनो www.director.wptbc.assam.gov.in वेबसाइटआव एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारा 30 जुनसिमल' थागोन। बेनिखायनो जाय फरायसाफ्रा मोनफुंनांगौनि क्राइटेरियाजों गोरोबो अब्ला दिनैनिफ्रायनो गोख्रै एप्लाइ खालाम। थाखो 10 आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।